आंनि मुङा जाहैबाय प्रताप ब्रह्म, मंगलियान थालिरबारि गामिनि। आंनि हिन्जावनि मुङा जाहैबाय गोमानाया जाहैबाय फेरल ब्रह्म। जे नोंथांनि हिन्जावखौ गोमादों होननानै मिथिनाय जादों। औ। माबाफोर माने जाथायफोर जादोंमोन नामा? जाथाया जानाया आं बिथांखौ जेबो बुंनाय जायाखै। बुंनाया फंसे बुंदोंमोन, जायखिजाया बे माइ लामदोंमोन। माइ लामनायाव आं बुंदोंमोन जायखिजाया बे दख'नाखौ सनै हास'नानै गानदोंमोन। ओमफ्राय आं बुंनाय जादों आरोबाव, आं नायनो सुखुवा नालाय आं बेखौ बुंदोंमोन आरो मा मेख्ला गाननायब्ला साइस गैया बाइस गैया बेलाय होननानै बुंनाय जादों। ओमफ्राय बेनिफ्राय जेबो बुंनायबो गैया, जेबो रायाखैबो आं बेखौ। ओमफ्राय बेयो थांदों अक्ट'बरनि 5 थारिखआव थांनाय जादों आरो बेयो। दासिम ओमफ्राय बेसेबांसो गोबाव जाखो? दासिम बेयो जाहैबाय 1 मास 10 दिन जाहैबाय। दासिमबो खबरबो गैया दबरबो गैया। सिगांफ्राव माबाफोर दावराव दावसि जादोंमोन नामा? जायाखै जानाया, जेबो जायाखै। जेबो डिस्टार्ब गैया। आङो होनदों आरो बेखौ जेनेबा आं गोसो बायदि आं बेखौ आं हाजिराबो मावहोआ माबो मावहोआ होननानै आं बुंखादोंमोन। दा नोंसोर मा मावो, मावनानै जायो? जोङो दा अमा फाननानै जायो, जोङो अमा बेफारि खालामनानै जायो। गुबुन जायगायाव थांदों होननानै मिथिनाय जादों नोंनि हिन्जावखौ, जे नोंथाङा फैफिनजानो लुबैयो नामा? औ, आंनि हिन्जावखौ आं मोजाङावबो गाज्रियावबो आं फैफिनजानो लुबैयो दासिमबो, जेरावखि थाया मानो। जायखिजाया आंनो गथ' गथाय दं नालाय, फिसा सानै दं आंहा, फिसाला हौवा। जायखिजाया बे बेसेबां बैसोनि दं? जोंनिया नैबे गोमबोर ब्रह्मआ जाहैबाय 10 बोसोर जाबाय, आरो नैबे रबिन ब्रह्मआ जाबाय उन्दैया 4 बोसोर जाबाय। सानै दं? सानै आंनि फिसालाफ्रा। उन्दै उन्दै नङा होमबा औ ना? औ, उन्दै। जे 1 मास जाबाय नङा होमबा, 1 मास 10 दिन जाबाय। बे एक समाव मास माबायदि दसेनो माने उसुबिदा फैदों नोंनि न'खराव? उसुबिदाया आंहा दा उसुबिदा दङ, संनाय खावनाय बेलायाव आंहा उसुबिदा दं दा। मावनाय खावनायाव आं बिजनेस बेला, जेनेबा आङो दा गथ' गथाय दङ होमबा, आङो ओरैबायदि दा आङो गथ' गथायखौ आं गारनानै बोरै थांनो फुङाव। आं फुङावनो थाङो एखमबा समाव, दा गथ' गथाय दङ। बेनि थाखायनो आं दा बिराद उसुबिदा जानानै दं आरो दा। जायखिजाया गथ'फ्रालाय बिमाखौ नागिरगोन ना नागिरा? गथ'फ्रा बिमाखौ नागिरनाया एखमबा समाव। आरो उफाय गैया, आं माबा खालायो जेनेबा बिमाखौ दांग्रोमो एखमबा बै उन्दैया जोंनिया रबिन ब्रह्मआ नागिरो। आं अननानै आं ओरै बांख्रबनानै लायो। ओमफ्राय जे थांनाय समाव नोंनि हिन्जावआ माने नोंनो खोन्थालांदों ना लायाखै, बा न'खराव आंनो खोन्थालांदों ना लायाखै? खिथालाङाखै। जेनेबा आंनि बे फिसाला उन्दैनो बुंलांदों। बेयो होनलांदों, बाबा नोङो आं दखानाव थांनो, नों गेलेबाय थादे बाबा दे होननानै बुंलांदों बियो। आरो मोनसे दखानाव जालायबायनो, बै दखानाव होनलांबायनो, आङो रुथि जानाय समाव होनलांबायनो बियो, आं लेसागाव थांनो होननानै, हस्पिटालाव थांनो होनना बुंलांबाय। बेखिनि आंहाबो मोजां मोनदोंमोन आरो आंनि हिन्जावआ जेनेबा बेयाव थांबा हस्पिटालाव थांदोंबा आंहाबो मोनसे साननाय दंना, थांखि दंमोन नालाय, जे जेनेबा थांथों मोजां जाबाय दे, आंहाबो बिदि सानदोंमोन आरो आं बेखौ हास्थायदोंमोन आरो। बेखिनियानो आरो। दा फैफिननायखौ लुबैयो नङा होमबा? फैफिननायखौ लुबैयो आं दासिमबो, जेरावखि थाया फैफिननायखौ लुबैयो आरो आं। खबर लादोंना लायाखै ओमफ्राय? खबर लागासिनो जोङो दासिमबो, गावसिनि जाथिफोरनावखौ जों खबर लागासिनो। इमान आम्ही विषय असं कुनु एको खबर देवा नाहीत आम्ही. मा मोर आपी जाथि दा होनदों? गार' आपी जेनेबा गार' जाथि। गार' जाथि। गार' जाथि बे बेसे जाखोमोन हाबा जानाया? आम्ही 2009 आम्ही बिया करसों. इमान आम्ही फाल संसार खाया आसलं. बबे जायगानि होनदों? ककरपुर सावफारा। दा बै जे बिमा बिफानि न'आव सोंदोंना सोंनाय जायाखै? সুধিছিলোঁ আমি ইমান খবৰ কৰি আছিলোঁ, কিন্তু নাই কৈয়ে থাকে আৰু কি। তাও আমি বিচাৰি আছোঁ আৰু কি, খবৰ লৈ থাকোঁ আমি। रायजो राजाफोरखौ माने अबेबाफोर नुसनबायोबा नोंनो खबर हरनो खावलायगोन नामा? जेनेबा खावलायनांगोन उफाय गैया। जेनेबा अबेबा नुसनबायोबा आंनो खबर हरथों। जेनेबा आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9678960767 नङा होमबा? आङो जेनेबा आं माबाना लागोन, बजबना लागोन नङा होमबा? जेरावखि थाया आंनो मानसिखौ नांगौ आरो। जे बे गाव जे सोरबाफोर माबाफोर सोरजोंबा थांदोंबाबो आंनो नांथारगौ आरो जायखिजाया मानसिखौ। माने गुबुन हौवाफोरजों थांदों बेबायदि सन्देह दंबायबायो नामा नोंहा? गुबुन हौवाजों थांनायखौ आं सन्देह खालाया। बेनाव मबाइलबो गैया, जेबो गैया। जायखिजाया जोंबो सन्देह खालाया आरो बिदि।
जायखिजाया बे दङ सोरनिबा न'खरफ्रावबो थानोबो हागौ आं बेखौ दस्राजों थांनो होननानै आं जेबो माबा खालायाखै आरो जायखिजाया दे जेबो नङा आङो थांबाबो ना गावनो लाजिनानै दं ना मानानै दं जायखिजाया जेबो नङा फैथों नङा होमबा अबेबा जेनेबा आं फैथों आं जेबो साना बेखौ मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि हिनजाव जोंहा थैस' थांस' बिदि संसार जानाय थैजासिम संसार जानाय जोंहा माबा थांखि दं नालाय जों जेबो माबा खालाया आरो बेखौ दाबो फैथों जेबो नङा जों जेबो साना आरो बेखिनियानो